बे मानिया साबधान मोजाङै खानानै दोन अमा गोदानफोरा गोबां खारनो नाजायो बुंखादों अमा मानिया मालाबाबो गोमानो मोननाय नङा थां बेखौ गहालियाव खानानै दोनहै आरो बिसोरनो सम बायदि दै है सम बायदि आदार है खोनादोंना गोसोआव लादोंना आं मा बुंदों जागोन दे आं बे अमा मानिखौबो मोजाङैनो जोथोन लागोन आरो खोनासं बे अमा मानिखौ खानानै दोनहैनानै जेसेबां रुम दङ गासैखौबो सिब आरो बसामारि जोंहानि न'आव आलासि फैनो गोनां दङ आरो मोनसे खोथा गोसोआव ला नों जोंनि रायलायनायखौ जेसेबांखि जेखि खोनाया मानो नों सिरि था गेजेराव फैनानै फंसेबो बाथ्रा दा बुंफै बे आलासिया जोबोर गोजाननि मा आयै आलासि फैनो गोनां दं सोर बेलाय जोंहा अरमबादि थाखाय सासे सिख्लाखौ रायलायदोंमोन बै सिख्लानि बिमा बिफा आरो सिख्लाया न'खरखौ नायनो फैगोन मा होनदों नों जा खोनादों बेखौनो होनदों अलम्बारनि थाखाय दिनै सासे सिख्ला फैगोन अलम्बार आइया बुंदों नोंनि थाखाय सोरबा सिख्लाखौ नायदोंलायनो सोर जाथावगौ बे सिख्लाया अलम्बार बे मा जाथावगौ अलम्बार बे माब्रै जानो हागौ मा खोथा गोब्राबलाबायदों नोंबो थगायदों आंखौ आइयानो बुंदों आंखौ गासै रुमखौबो साफा खालामनो थिनदों माथो सोरबा मानसि नायनो फैयोनो नोंखौ आरो न'खौ सोरबा मानसि नायनो फैयोनो नोंथ' रुवाथिसो ना रुवाथिया रुवाथिनि खामानिखौल' माव नों बेफोरखौ खबर दाला मा सानथारगो बिसोरो आंखौ मा खालामनो सानमारखो आंखौ मानो एथ'ग्राब नासयनानै जानो सानखो बिसोरो खोथा होयो आं दिनै अराय समनि थाखाय बे न'खरखौ गारनानै थांनोसै आङो अराय समनि थाखाय खोथा होयो अराय समनि थाखाय बे न'खरखौ गारनानै थांनोसै आङो बे न'खरनि बिहामजोसोमोन आं नाथाय बे न'खरनि रुवाथि नङामोन बे न'खरखौ गारना अराय समनि थाखाय थांनोसै आं माने एफा गाबदों नोङो औ सारास्रि गोबां खालामजाबोदोंब्लाबो दिनैनि बायदि आंनि गोसो गोरबोआ मालाबाबो गावाखैमोन आं दिनै ओरैबायदि गोजान जायगायाव थांनोसै आरो आंखौ रावबो दिनैनिफ्राय नुनाय नंला बहा थांनांगौ जाखो थाङाब्ला बहा थानो बे न'खरनि मानसिफ्राथ' आंखौ गासैबो रुवाथिसो सानोना हारे जाम्बि सोरबाखि मानसिखौ एथ'ग्राब बेबायदि गाज्रि खालामनो हायो नामा जोमै आं मिथिगौ नोंनि आखला आइमोननि साबजायैखायनो नोंनि आखला बांद्रायनायखायसो दिनै आइमोना नोंखौ एसे बुजिथों होननानैसो बेफोरबायदि खालामदों नाथाय नोंखौदि अराय समनि थाखाय बेबायदि खालामगोन बे नङा सोरांस्रि नों जेबो मिथिया आइमोना आंखौ थारैनो रुवाथि बायदि बाहायमारदों आरो मिथिगौ अलम्बारनि थाखाय सोरबा गोदान सिख्ला लाबोनोसैनो अब्ला आं बेयाव मा महरै थानो बिसोरनि अनलायनायफोरखौ बिसोरनि थांलाय फैलायफोरखौ बिसोरनि जमा थानायखौ नायनानै आं माबोरै थानो बेनिखायनो अराय समनि थाखाय आं ओंखारलांनोसै सोरांस्रि ओंखारलांनोसै माब्लाबा जुदि आंखौ लामा सामाफ्राव लोगो मोनोब्ला नों माथो होब्लानो जाबाय थांनोसै आं बहा थांगोन बेलाय थाङा बे जेरावबो बे दैयालाय बेसे गोथौ जाखो आंखौलाय थोरोबोना थोरोबा जाखो बे दैयालाय बे दैयावनो बाज्रुमनानै थैनोसै आं गोजान जायगायाव खारनानै थाहैनोब्लाबो गारि भारा फैसा गैया गोजान जायगायाव थांब्लाबो सानसेब्लाबो फैफिनखागोन आं जेरै गोदो तामिलनाडुआव थांनानै मास मोनसे थाजाना जेरै फैफिनखो बेबायदिनो फैफिननायसो जाबावगोन आं बेनिखायनो खेनसेनो थांनोसै ओरैबायदि जायगायाव जेराव थाङोब्ला आरो माब्लाबाबो गिदिंनानै उथिनानै फैफिननो हाया अलम्बार नों आंखौ हाबा खालामना लाबोनानै दिनै बेबायदि लामायाव आंखौ हगारनानै होदोंना आं थैनोसै नों सान्तियै थादो आरो सोर हिन्जावखौ लायो नोङो लादो आं जेरै बेनिफ्राय बांसिन हामा हिन्जावखौ मोनगोन नोङो नायबाय था थैनो गोसो गैयाब्लाबो थैनांसिगोन खोनानो मोनो सुइसाइड जाना थैनायफोरा सोरगोआव आलो गोजोन थानो मोना होननानै नाथाय आं दा थैनो लुबैबाय दा इसोराबो आंखौ लांथ'वाब्ला आंथ' हारसिं सुइसाइड जाखानांसिगोन ना जोबै नों माने एथ' खाफालमोन्दि जाखो माने नों खाफालमोन्दि जाखायो नों माने एथ' खाफालमोन्दि जोमै सोर आंखौ मानो हमथादों हरो आंखौ थैनो हो जोमै फाग्लि जादों ना माथो थैलाबायनो दरे नों आंखौ मानो बासायखो मोनजायाखै ना मोनलोङाखै जाखो मा नांनायनि थैनो ओंखारखो आरो नों थैनो फैदों नोंनि उनाव नोंखौ बासायनो फैग्रा रावबो गैया नामा दरे बे समाव नों सफैयामोनब्लाथ' दिनै आं थैमारसिगौमोन आंखौ रावबो अनग्रा गैया ददे आंखौ रावबो अनग्रा गैया आंखौ रावबो बासाया
न'खरनि गासैबो मानसिफोरा आंखौ रावबो मोजां मोनला मोनथिगौ आइमोना अलंबारमोना देरहामोना आंखौ न'खरनि रुवाथि बायदिसो बाहायो नाथाय नोंसोरो मिथिया आंनि गोरबो सिङाव रोहो रोहो खामनाय अरखौ नोंसोरो नुवाखै आंसो मिथिगौ आं सहायना थानो हाला बेनिखायनो आङो थैनो ओंखारबोबाय नों आंखौ मानो हमथाखोदो दे नों हमथानानै जोबोर गिदिर गोरोन्थि खालामबाय नों हाबाब नोंनि जिउआव बेफोरबायदि जेंनासो जागासिनो दङ आरो जोमै बिसोरो नोंखौ मानि थाखाय एथ'ग्राब बेफोरबायदि अयनाय खालामदों जोमै मानसिया संसाराव गोबां थांना थानायनि राहा लामा दङ नों बेफोरबायदि थैनो ओंखारबानो जागोन नामा फै जोंहानाव आं नोंखौ दाबोनो बावनो हायाखै सना बबेयाव दंहैयो नों आं नोंखौ दाबोनो बावनो हायाखै सना बबेयाव दंहैयो नों आबौ जाफुं हो आबै आबौ दाबावै गान खननाया नोंनोमोन नामा औ आबै आंनोमोन आं जिउआव सासे सिंगार जानो जोबोर गोसो नंगौना आबौ जोबोर मोजां दे मोजाङाथ' मोजांलै आबै नाथाय आंहा जिउआव मोनसे आफसुस दं मा आफसुस आबौ आबै बिमाया आंखौ थोजासे अनदोंब्लाबो थेवबो गोसोआ आंनि मानोबा आद्रा बिफानि अननाय मोनैखायनो दिनै मानोबा माबा मोनसे गोमानानै दङ बायदि आं दाबो मोनो आबौ दुखु दाजा माथो खालामनो खाफालनि लिरनायालाय बेनोसै जिउआव सोरहाबा लाखौ हायै खुसि जायो आरो सोरहाबा सहायखौ हायै दुखु थायो इंलिस मिडियामाव फरायनो गोसो आंखौ मामाया एडमिसन खालामनानै होबाय दा आं सिंगार जानो गोसो सारेगामा थांनो हास्थायो नाथाय थाखा फैसा गैया बेनिखायनो सानदों आं बेयाव हारसिं जिरायनानै दिनै बिफा थानायमोनब्ला बिफानाव खुद्रिनानैब्लाबो आंनि साननायखौ जाफुंहोनो हागौमोन नाथाय दिनै आइखौ बुंगोन आइया होनो हानाय नङा दुखु मोनगोन आफानि जायगायाव आइया माब्लाबाबो जायगा लानो हाया मानो होनोब्ला हिन्जावा हौवानि खामानिफोरखौ मालाबाबो मावनो हाया नंगौ फिसौ दे सानसे समाव खाफाल गेवोब्लालाय बेफोर गासैबो थिग जालांगोन नाथाय दा नों नोंनि नोम्मानि सिगाङाव खुद्रिथ'नो नाङा आबौ नोंनि आइयालाय आइया बहा थांदोंथाय दहाय फुङाव आइखौ खोरखिथिंनिफ्रायसो नुहरदों आं दख'ना गिजि गाननानै माबा मनायाव ओंखाम टिफिन लालायनानै थांनाय नुदों आं बहा थांगोन खोन्थाबो लाङाखै आं सोंदोंमोन बहा थांनो आयो होननानै नाथाय आइया बुंबाय नों न'आवनो थाफा जेरावबो दाथां आं बेलासियाव फैफिनगोन होननानै बुंदों नंगौना बिदिब्ला बियो हाजिरा मावहैदोंदां हाजिरा आबै हाजिरा मावब्ला बेसे फैसा मोनो सानसे गाहाम मावनानै सोरबा बायदिया 200 होयो सोरबा बायदिया 300 होयो सोरबा बायदिया 250 होयो बिदिब्ला बियो हाजिरासो मावनो थांदों गोदो मोजां फरायनो होनाय समाव फरायासै दासो हाजिरा मावनो गोनां जादों हौवा मोजां मोननायमोनब्ला दिनै बेसेबां आलो गोजोनै संसार मोनजागौमोन बे गथ'आ आबौ बिदिब्ला नों न'आवनो थादे सना जेरावबो थांनो नाङा आं थांनोसै आरो नोंनि आइया फैयोब्ला आंनो खोन्थाब्लानो जाबाय आबै फैदोंमोन होनना जागोन दे आबै आयु मादैमोन बहा थांनो नागिरदों आरे नोंलाय बहा थांनो नागिरदोंमोन गामियावनो ओंखारबोखादों आं सोरनावबाफोर हाजिराफोर मोनगोन नामा होननानै सोंफैलाबायदोंमोन मा नों दाना हाजिरा मावग्रा जाबाय औ मादै रोना जे दिननिफ्राय जेलाव दङ बै समनिफ्रायनो जानायनि थाखायबो थाइसे थाइनै गावनो मावनानै जानो गोनां जादों हाय सा बेबायदिनो खस्थ' मावनानै जास्लायस्लाय रोनखौ जेलनिफ्राय देरनानै लायाखै मानो गोबां खोथा दं मादै जेराव आं बेखौ लाबोनो हायाखै आरो आं लाबोनोबो हानाय नङा बि फैयोब्ला आंनि फिसालाखौ बियो माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा आंनि फिसालाया थेर बेथेर जागोन नांगौब्ला आंनो थाइसे थाइनै खामायनानैब्लाबो मावनानै जागोन हाजिराफोर मावनानै जागोन हाजिराफोर मोनाब्ला नाफोर सारनानैब्लाबो फाननानैब्लाबो जागोन बरिया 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 जोबोरै मोजां ददे मोननो नांगौ बिदिनो मोननो नांगौ मानो मिन्थिगौ बिनि बिबैमोना बिनि बिबथैमोना बिनि बिमा बिफामोना आंखौ ओरैबायदि अयथासार बाहायदोंमोन ना जेराव आं थैनो थांनो गोनां जादोंमोन बिसोरनि अयथासारनि थाखाय जेरै बिसोरनि नखरफोरा आंखौ अयथासार खालामदों नाय दाना हनै गावसोरनि फिसौफोरानो गावसोरनि फिसाफ्रानो हाजिरा मावनानै जानो गोनां बाध्य जानानै फैबाय मादै मा खोथा बुंदों नों ओइसा सैथोखौनो बुंदों बेबायदिनो नोङो हाजिरा मावनानै नङाब्ला ना सारनानै मावनानै जानो गोनां जाखागोन मानो होनोब्ला जेरै नोंनि नोम्बै आंखौ जोबोर अयथासार बाहायदोंमोन ना नोंबोथ' बै बुरिनिनो फिसौ ना आंखौ अयथासार खालामनायनि थाखाय नोंनियाव फाप नांफैदों मावनानै जा हामा जोमै मानो हामा आं नोंगौखौसो बुंदों बेथ' जेबोआनो नंबावा नोंनि आबै नोंनि आदै नोंनि नोम्मा नोम्फाफोरा आंखौ जेरैबायदि बाहायदों बे बाहायनायनि साजा नों हाजासे मोनखानो नांगोन बेफोरखौ बुंनानै आंखौ दुखु होनो नाङा
नोंहाबा मा पाप मावनायनि नोंहाबा मा सास्ति होजादों नोंनि पाप मावनायनि सास्तिखौ आंनि सायाव गारनो होननानै दासान इसोरा सानसे आंखौ नायगोन नोंनि साव होनाया मोसौ बोरायाबो थैया आं दिनै जि खस्थ' खालामदों आंनि उदैनि थाखाय नङा आंनि फिसानि भबिष्यतनि थाखाय आंनि फिसानि फिउचारनि थाखायसो नायबाय था मादै आंखौ मिनिनायनि फिथाइखौ इसोरा नोंनो सानसे होगोन होथारगोन